हेल' लोगोफोर बर' आर्टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर नोंसोर थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। लोगोफोर जोङो सानसेनि गेजेरावनो मारै 500 1000 साबस्क्राइबार मोननो हायो सानसे साननैनि गेजेरावनो। लोगोफोर आं नोंसिनि बिनिनो मोनसे फिसा ट्रिक लानानै फैदों। लोगोफोर आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट। लोगोफोर नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। लोगोफोर आं नोंसिनि गेजेराव बिदिनो मोजां माखासे इउटुबनि टिप्स एन्ड ट्रिक लानानै फैबाय थागोन। लोगोफोर बेफोरखौ नायनो थाखाय नोंसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अल खालामना लादो। लोगोफोर जोंना मा जायो, जोंनि बांसिन बर' मानसिफ्रा मा खालामो इउटुबाव नोंबो आंनिखौ साबस्क्राइब खालाम आंबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामगोन, नोंबो आंनिखौ साबस्क्राइब खालाम आंबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामगोन, बेबायदि होननानै जोंना बिराद कमेन्ट लिरहरो। ओंखायनो जोंना चेनेला ग्र' जाया। लोगोफोर ओंखायनो जोंना चेनेला देरा। जोंना मानि थाखाय चेनेल देरो होनबा आं नोंसिनो खोन्थागोन। लोगोफोर नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं दा लास्ट भिडिअआव खोन्थागोन। जोङो मा खालामो, जोंना बांसिन मानसिफ्रा नै बिदि फेसबुकआव नोंबो आंनिखौ साबस्क्राइब खालामदो आंबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामबाय बेबायदि होनहरो इउटुबाव। बेखायनो जोंना चेनेला ग्र' जाया। लोगोफोर दा जोङो बिदि खालामालासे जोंना ओरैबायदि खालामोबा जोंना साबसिन जायो आरो माखासे मानसिफ्रा बिदि खालामनानैनो चेनेल देरदों होनजायो। लोगोफोर फार्स्ट टाइमाव रावनावबो भिउ फैखाया आरो रावनिबो चेनेलाव साबस्क्राइबार गाखोखाया। ओंखायनो आङो फार्स्ट टाइमाव जोङो मा खालामनांगौ आं नोंसिनो बेखौनो खोन्थानो सानदों। लोगोफोर फैदो बिदिब्ला जोङो गावबागाव मोनसे इउटुब नङा, जोङो गावबागाव मोनसे फेसबुक एकाउन्ट खुलिनानै लानांगौ। लोगोफोर जिखुनु जाया फेक एकाउन्टआनो जा नोंनि रियेल फेसबुकआनो जा जोङो मोनसे एकाउन्ट खुलिदो। लोगोसे जोङो मानि इउटुब साबस्क्राइब जयेन जादो। नै लोगोफोर जेनेबा नोंनि चेनेला मा केटेगरिनि बेखौ नायनानै जेनेबा गेमिंनि मानसिफोरजों जयेन जादों। नै गेमिं चेनेल ग्र'। नै लोगोफोर गेमिं चेनेलखौ लिरोबा नै बेसेबांबा बुरजा मानि गेमिं चेनेलनि ग्रुप मोनगोन। लोगोफोर नोंसोरो फार्स्ट टाइमाव गेमिं चेनेल जायफोरा गेमिं चेनेल खुलिदों गेमिं चेनेलाव जयेन जादों। लोगोफोर नै गेमिं इउटुब चेनेल प्रम'सन लिरनाय दंखायो। नोंसोरो नै बेयाव पाब्लिक ग्रुप 81K मेम्बार दंखायो। लोगोफोर नैबे मोनसे ग्रुपावनो आरो नैबे सेकेन्डखौ नायबावदो। नै लोगोफोर सेकेन्डआ नैबे 4K आरो नै थार्डखौ नायदो नै 245। जोङो फार्स्ट टाइमाव बेफोरबायदियाव जोङो जयेन जाग्रोनांगौ। लोगोफोर बेफोरबायदियाव जयेन जादों। जोङो रावबो फार्स्ट टाइमाव साबस्क्राइबारखौ मोनखाया। लोगोफोर जेला जोंनि चेनेला देरलांगोन होनबासो जोङो साबस्क्राइबार मोनगोन, भिउ मोनगोन। लोगोफोर आरो जायफोरना बिदिनो ब्लग माबा माबि चेनेल लोगोफोर जोङो बेयावबाबो जयेन जाजायो। जोङो इउटुब साबस्क्राइब लिरनानै जयेन जाजायो। नै लोगोफोर नै बेयाव बेसेबांबा बुरजा ग्रुप मोनगोन। लोगोफोर नै हाजार ग्रुप दङ। नै मोनसे ग्रुपावनो नै 126K मेम्बार, नै 1,26,000 मेम्बार दङ। लोगोफोर मोनसे ग्रुपाव दङ 83K मेम्बार। लोगोफोर जोङो मानि बांसिन मानसिफ्रासो फेसबुकनि गेजेरजोंसो साबस्क्राइब खालामखायो। लोगोफोर जोंनि बर'फ्रासो मानि इउटुब कमेन्टनि गेजेरजों साबस्क्राइब खालामो। लोगोफोर ओंखायनो जोंना चेनेला ग्र' जानो बिराद चान्स खम जायो। आरो लोगोफोर जोंना भिउआनो फैनो नागिरा। बिदि मानि कमेन्टनि गेजेरजों जोङो साबस्क्राइब लासै जोंनि माबाखौ इउटुब टिमा मिन्थियो। लोगोफोर जोंनि साबस्क्राइब बानामखौ इउटुबनि माखासे टिमा मिन्थियो। जोंनि बर' जेसेबांखि जों दस्रा राव बाहाया मानो बिसोरो बुजियो। मानो होनोबा ट्रेन्सलेट थाखायो दाना। ट्रेन्सलेट खालामनाय लोगो लोगो मालाय जोंनि बर'आ मा राव बुंदों बेखौ ट्रेन्सलेट खालामनाय लोगो लोगो अट'मेटिक गावसिनाव मोनथिहैनाय मोनसे माबा खालामखायो। लोगोफोर ओंखायनो जोङो इउटुबाव मालाबाबो साबस्क्राइब खालामबाय आं नोंनिखौ साबस्क्राइब खालामबाय नोंबो आंनिखौ खालामदो बेबायदि लिरालासिनो जोङो गावबागाव मोनसे फेसबुक एकाउन्ट खुलिदो। बेयाव जोङो जयेन जादों। बिराद गोजाननि मानसिफोर जयेन मोनगोन। नै लोगोफोर दा जोङो बेयाव जयेन जाबानो नोंनि चेनेला दानो 100 बा 200 जोङो बेबायदि साबस्क्राइबार मोनगोन। आरो मोनसे खोथा, जोङो बे फेसबुकनि गेजेरजों जोङो साबस्क्राइब खालामलायोबा जोंना मानि चेनेलनि जिथु साबस्क्राइब बियो पारमानेन्ट थायो। लोगोफोर बियो मालाबाबो आनसाबस्क्राइब जाफिना। ओरैबायदि खालामनांगौ, नोंबो आंनिखौ 2 मिनिट वाट्स खालामदो आंबो नोंनिखौ 2 मिनिट खालामगोन होननानै बिदिनो जोङो स्क्रिनशट लालायदो। नोंबो बेनो स्क्रिनशट हरदो 2 मिनिट नायनायनि आरो बेनावबो नोङो 2 मिनिट नायनायनि स्क्रिनशट बिहरदो। लोगोसे साबस्क्राइब खालामलायनानै लादो। लोगोफोर बेनो जाहैबाय जोंनि पारमानेन्ट साबस्क्राइबार। लोगोफोर जोंनि पारमानेन्ट साबस्क्राइबार बुथुमनाय मोनसे ट्रिक। लोगोफोर दिनै आङो बे भिडिअखौनो खालामनाय जाबाय। मानो होनोबा नोंसोर एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। लोगोफोर आरो जोङो
इउटुबनि गेजेरजों बिदि खालामोबा जोंना चेनेला माने जोंनि चेनेलखौ इउटुबनि टिमा मिन्थियोबाथाय जोंनि चेनेलखौ डाउन खालामनानै दोनो। माने जोंनि चेनेला थाब ग्र' जाया लोगोफोर, थाब ग्र' जाया। ओंखायनो जोंनि चेनेला भिउबो फैया, साबस्क्राइबाराबो बाराया लोगोफोर। आं दा भिडिअखौ बेखिनिखौनो बुंनानै नोंसिनि सिगाङाव दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लाबोफिनगोन मोनसे मोजां भिडिअ लोगोफोर। दा आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, लोगोसे लाइक खालामगोन लोगोफोर। आं दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।